आसलि हौवाया बेनोमोन आरो नै आसलि हौवाया बेनोमोन आरो नै दा मोनफिना माबादि मोनखो गोसोआ आं गोजोन मोनदों गुवाहाटियाव थानाय एक्स एन डिबि आरो रायजोफ्रा मास मोननैनि सिगां 2 नं उल्थापानिनिफ्राय खारबोदोंमोन हौवा गारनानै गथ' सानै गारनानै ओमफ्राय नै लाबोग्राया जायदों खारबोग्रा उल्थापानिनि नैबे लाबोदोंमोन आरो ओमफ्राय 2 नं उल्थापानिनि जाय हौवा गारनानै खारबोदों गथ' सानै नैबेमोन आरो नै दा गुवाहाटियाव थानाय नैबे बाजैमोन आबौमोना लोगो नांनानै हमदों आरो आबौफ्रा नै गथ' सानै आरो हौवा गोनाङा खारबोनानै दा हमदों आरो दा बुजायगासिनो नै गुवाहाटियाव थानाय एक्स एन डिबि आरो गुवाहाटिनि आबौफ्रा हौवाया नागिरबोनायाव जोङो हमनानै हादों बे हमनो हानायावहा बिथांखौ जोङो दा क'क्राझाराव फोथायहरनो नामायदो नामायनायाव माने बेबायदि गाज्रि खामानि मावनाया बहुत अभार जाबाय ओंखायनो जोङो मा खालामगोन दायो बेखौ एसेबाबो जोङो साजा होनानै जोङो न' थिनहरगोन मोजाङै बेनो आरो